आं दा जोंनि जग्ग होग्रा रुमखौ फुनो नागिरदों आरोना। Hi viewers, welcome back to my channel. गासैबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं दिनै मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय नै आं फुंनिफ्रायनो सुरु खालामथारबाय आरोना दिनैबो नायलांबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेल गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। बा नायलांदो। दाना आङो नै लेखाफोर सोनोसै, लेखा पेन्सिल सोना हरनोसै, गासिखौबो रेडि खालामनानै दोनग्रोनोसै आरोना, ओमफ्राय फोजानोसै आङो बेखौ। सार्पनार हरफाबाबो मा होनोमोनलाय माबाखौसो सैनानै फैजोबो। थारमाने आं हरफाखाया आरोना पेन्सिलफोरखौ गासिखौबो सैनानै बुरजा हरफाखायो आङो, मोनथाम मोनब्रैसो हरफाखायो सैनाङैनि आरोना, नङाबा सैनायाव डिस्टार्ब जायोना। ओमफ्राय दाना दाख्लै खनसे हरफ्लांदों आरोना आङो, ओमफ्राय दाना मा खालामखो बियो गावनि कालारफोरखौनो कालार पेन्सिलफोरखौ गासिखौबो सैनानै गुसुं गुसुं खालामनानै लाबोजोब्बाय बाल। ओंखायनो आङो दाना हरफिनला आरोना, गासिखौबो सैनानै हरखाजोबो। पेन्सिल कालार ओमफ्राय इरेजारल' हरफायो आरोना आङो। थेवब्लाबो हरफाबाथाय सैनानै लाबोजोबो। दाख्लै सैनो रोंथारामोन बियो, ओमफ्राय नै दाख्लैनिफ्राय मा जाखो थारमाने सार्पनारखौनो खालामनो रोंखाया आरोना, बेनि थाखायनो आं सार्पन खालामनानै हरखायो। ओमफ्राय नै दाख्लै खनसे हरफाफ्लांनायाव मा जाखो कालारखौसो गासिखौबो सैनानै फैजोब्बाय आरोना, गुसुं गुसुं जाजोब्बाय। हेलौ, गुड मर्निं। ओइ बाबा उथ' ओइ खारनायालाय नै नोंखौ फ्रेन्ड्सफ्रा नुजोबसिगोन। बाबा मा जायो नोङो? टिफिनाव मा लाङो ओमफ्राय मा जायो सिखारथ' माबार? पास्तासो जायोनो, मैया लाबोलायबाय नालाय पास्ताखौ जानो लुगैलायबाय बे। होनोसै आं नै मैया मोनायाव आङो सुखाजोबदों नालाय, मोनायाव सुखानानै दोननांगौ जायो, फुंनि संनाया जि लेथ्रा जानानै थायोना, ओंखायनो मोनायावनो आङो सुनानै दोनखाजोबो आरोना, बिदिनो संनोसै दा। थांगौ गुदुं गुदुं थांगौ, पास्ता उन्दुनो ओंखारगायाखैनो नै। ओमफ्राय बेलाबो नै माने एफा गिदिर खालामनांगौ दे, फिसासो खालामना लानांगौ, न'आव माबा जायोना। न' मोजाङै सोनानै लागोन आं टाइम नायनोसै। मोजाङै सिदा खालामबाल, ओमफ्राय नांगौबाल'सो फैदो माबा गोलोमदै गबा माबाबा फुगारनांगौ नालाय। मोजां लिरखा मिथिबाय। Sudah. No. Bigger light. Malah ada juga kan? Semua nih leh. Masuk apa nu? Be zukam kau. Zukam ah? Gede nih. Lanen nama? Murah dong sebkain nabi ya? Oh, be macam kose.
थामजों 20 थाखा थब्रै लांदो 20 थाखा थब्रैजों दहाय जिंखा लाबोनायखौ हाबाय आङो दिनैथ' जेबो जाया नालाय जोंहा निरामिस बेखौनो लाब्रा जानोसै बाबायाथ' जाखाया नालाय बेनो खिस्रि संसै नैबे कालारा जोब्बायमोन आरोना रिफिल खालामबाय आङो गोजौसिम फैबाय नै दे सोबाय था गोजौसिम फैबाय लै सोबाय था आरो बेखौ एल'नानै मारै माबानांगौ बेखौ उनाव फोरोंसै खेबसेनो फोरोङोबा आंनि खर'सायावसो गाखोगोन बेयो स्लिम खालामनानै कालारखौनो बिसनायाव गारजोब्बाय नै कालार फुननाया बिसनाखौबो जि लेथ्रा खालामखाबाय आङो दुगैखांनानै फ्रेस जाबाय नै दा बेलासियाव नै बेखौ दहाय लाबोनायखौ गोरलै गोरलैथार मोजांनो बेखौ दा रुनानै जानोसै आरोना बेलासिनि जानाय बेयो नुनानै बाबायाबो जानो लुगैबाय ओमफ्राय आंबो जानो लुगैखाबाय आरोना एबार आंहा बेखौसो जायो ए जाम्बा It tastes so hard.